जासुलायानालाय दोनबा दोनखा फिसिनानै दोनगोन बेखौनो फिसिनानै मोनगोन नोंखौ दा दाउखा सासेयालाय सासेया मोनलामोन दा बेखौ गोजौ दावखोबा जेन गोजौथिं माबामोन खांख्राइ गुदुङाव हाबलांबा आयु बिदिसो मावखुमादों आलाय सान्दों मा बाहेरावसो फैदों दुगैनो थिनलायलायदां बेखौनो आयु जासुला नायदो होलांबाय मानो होलांहोखो माहानि दंखायो खेला मिंरुरुनो थाथोंमोन ना फंबाय फैबा जागोन होननानै दोननो थिनबाबो दोनलायलायबावा बिराद दुगाखा मोनगोनाबा मोनाथाय जावजोब्बाय ओमफ्राय दैयानो गैया नै बेयाव खि ना थायो ए हारसिं थैनाया दे बोलो होथार दे खाख्रिफोरबाबो हायो माथो जावनो नेनो हायिनिया ओंखाम जाखांलायबावबायसो ओंखाम उखैनानै दे मैदेरनि बोलो मेंनो मोना दै जाव थिगसे ओरनावलाय बोरै मोनदों मेंनानै जावनानै बे हाग्रानि फाथैसोलिना नियो बांद्राय हाब्रु बारियावलाय बोरै थांगोन ओइ नै लांजाया आं नुहुरलायबाय इनै आयौ फिसानि लबाव नालाय मादि जायो मासे दंबावोमोन मेंरुरुनो ओइनै बाल्थिङा नोगोर जावबाय आंखो आरो माथो मोनलांबावोसो आयौ आं नायबा नुबावाखैनो आंनाव सास्रिजोब्बाय हाब्रुखौनो जालखाखै जादा मानिखामोन खांख्राइ गुदुं हाबथारसिगोन र' आं नायनो बेसेबां गिदिर खेफाफा नालाय ओमफ्राय बाल्थिङा लबारा थानांनाय गोजा इजों आं इथिं दावखोना दंफैयो सानखादों दसे थाथ'दो मेंरुरुनो खांख्राइ गुदुं जामोन इलायाव थामारदों नै दङ नुदों
आयु आयु मोनबाय मोनखाबाय गोमोखानै लाबोलाय खाथियाव लाबो हस जागोन बेनो खदालाव बौगोन खदालाव थासय दंसोमोन साला सुवादा सिनफस जाथारगोन लै माबा आयौ आंनाव दा दुगैखांखाबायमोन बोरायखामोन बे आगोलनि गलांगोन माथो थ'नो न'आव लांग्रोनोसै बेखौ न' दोनग्रोनोसैदां गलांबा गलांगोन होनदों गला बबाव फाग्लि दंबावोखाय निजोरामबो दोनाबा आरो नुबावदोंखाय नोङो आं नैदि गिदिरसिनखौ मोनजाखांखाबाय सिगांनो न'आव बोरैबा नायबा नालाय मादि नुयो जिबौ बायदि नुलायलायो बाल आरो जावबावबाय नालाय फट' साफायनो नागिरलायबावो ओमफ्राय जेबो जगारानो गैया गोसोखांब्रबबानो जालाबायखायो सिङाव गस्ला गिन्दि गानाखै होनलाय गुफुर सेस मैला खालामबाय सुखाया आंथ' सुखाया आङो है बे गोरानाव थायो नामा बै सिङावसो खंख्रायनानै थाबाय बे एफा खस्थ' जावबावनोसै जावाबा मोनजाथारगोनाव होनदो कुसिया जिबौ नागिरदों बे जिबौ होनदो जिबौ नागिरदों मुलि बे माथो गोदानसो नै खांख्राइ गुदुङा बिदि जाबाय मेंनाया नायजाखाला ओमफ्राय बिनिनो दां बिनिनोमोन खोमा इलाय मेंनायखौ मिनिखारा थांखो दोनखादोंना आङो सुफोरा हाबगोन सेन्देला लाबाय आंना नों बाल्थिंखौ लादो आं बाल्थिंखौ लाफैदो नोङो आं सेन्देल लानोसै बिदिसो मोननांगौब्रा खुसियाखौ गोमो जाबलायनाय है जासुला साला Kindri, hey Kindri, Pero tuh hanya. Singgau lokal singgau. Gider tabukunसो बिनि लोगो. Ayo, जासुलायानालाय. दोनबा फिसिनानै दोनगोन बेखौनो फिसिनानै मोनगोनसो नोंखौ दा दाउखा सासेया मोनलामोन दा बेखौ गोजौ दावखोबा गोजौथिं माबामोन खांख्राइ गुदुङाव हाबलांबा नङा बै सिङाव गोथौथाराव नोङो जावनो हायियाव हाबबा मोनगौमोनखाय बानानै लायदो आरो फा बोसोरथामसोनि जागोन बे खुसिया
बिदि गोमो गोमो मोननांगौब्रा होमबासो इन्ट्रेस्ट नाङो गारि जाबावसोमोन नै एसे हारसिं थैलांसिगौमोन आरो बोरैबाबा थैयो दा खान्दा खान्दासो जायो खुसिया गिदिरा थैयो हारसिं बोरायनानै बेफोरथ' फिसा फिसासो बे न'नियावनो जावनायानो फुरलाला जाजोब्बाय न'खाय 1 किल' होगा साइड ओमफ्राय सुनायनो आरो फिसा बै अन्थाइफोरखौ नैबे खनसास नैबे नैखौ गलांसिगोनसो माबा मानदोंमोनलाय जाबावा आधा केजि जाया एक जागोन दा खामानि गैया आधा केजि जागोनसो नंदोंमोन आं सुबायहारा खौनो आधा केजि जानाय नङा बे माबानि पस्टनि जागोन आरो ओइ साला जानला खुगायाव दा एक्सिं खालामबायहाय अखालि सोरबा हाबनानै मानसियानो थैदों माबायाव नुदों बेदरल' थायाना ओरै साइज खालामनायावनो ब्लं थांबानो सन फारौनो मानसिया थैखाबाय ओइ सेसे बारा दं बेखौ होनांगौ 200 ग्राम लाबायबाय बे माइ एमब्राला बायबाय बे नङा दा एरान बुंनायसै बै 50 बोख्लाय सेसे खग्राम आरो नै नायदो लोगोफोर खुसिया बेफोरसो खुसिया नै मबाइल बारा दोनदो